Hai guys, नोंथांमोनखौ खुलुमबाय बेरेफुंजानि आं दिनै आंनि आन्ध्रायाव खामानि मावफैनाय फुख्रिखौ शेयार खालामनो नागिरदों। जों माबायदि खामानि मावो नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बे आंनि रुम, बे आंनि फुख्रि नोंथांमोन। आंना आदार होनो टाइम जाबाय नोंथांमोन। आदारा जाहैबाय बिदिनो माबायदि होनबा आदारा नै बिदि नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। आदारखौ माबायदि होयो आंनि नाव। नाय नोंथांमोन जों माबायदि आदार होनानै जायो। उपाय गैया नोंथांमोन। बेबायदिनो मावनानै जालाबायसिगोन। बहुद दाउखा दं नोंथांमोन जोंनाव। आंनि फार्स्ट टाइम ब्लग। रोंबाबो रोङाबाबो बानायना नायबाय। बे आदार सारग्रा
दिगदार लोगोफोर आदार सारनो मबाइलाव मोनो थेवबो नै लोगोफोरनो सारना दोननोसै ओरै लाबाय ओरै सारबाय दिरुङाव हमनोबो नांगौ दिरुं हमनांगौ आदार सारनांगौ मबाइलाव मोननोबो दिगदार जादों लोगोफोर सारलांबाय थानांगौ खाथिखौल' सारलांबाबो जायो आदार सारफैयो जोङो आन्द्रायाव फैनानै